हेलो लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबोनि गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा दिनैथ' नैथि मंगलबार, ओमफ्राय गामियाव फुजा दङ लोगोफोर। जोङो दायो गामियाव थांगोन आरोना। ओमफ्राय जोङो हासबेन्डजों आंजोंल' थांगोन। ओमफ्राय आइमोनाथ' गुवाहाटियावसो दंहैयोमोन नालाय, ओमफ्य फैयाखै आरोना। ओमफ्राय आं दायो बेखायनो एसे फुङावनो खामानि मावनो उथिबाय आरोना लोगोफोर। 5:30 जाबाय टाइमा। लाइनानो गैया, लाइन होदोंमोन आं दानि, कारेन्टआनो गैलायबावा दा। खामानि मावनो गोनांफोरावसो लाइन गैया, जि दिगदार खालामखायो। बांद्राय सोरांथाराखै नै, खोमसियैनो दं एसे एसे। आङो न' सिबसै आरोना, न' फुगारनांगोन, न' लिरनांगोन नालाय। आङो थाब थाब सिबना लाग्रोसै, माने भिडिअ लाबाय थाला आरोना, टाइमा हास्लाबनाय नङा दायो। फिसाजोआबो ओमफ्राय सिखारफाबायबो आरोना, बिमा उथिबाथाय सिखारफाखायो। न' लिरखांगुलायबाय आङो, ओमफ्राय लाइनानो गैया आरोना। लाइनानो गैया, फुंनिफ्रायनो 5:30निफ्रायनो लाइन गैया। दिनै खामानि दङ, इमान न' लिरनाय, एन्जर रानबाय, बेखिनियाबो रानजोब्बायानो। ओमफ्राय नै बाबानो साहा फुदुंबाय, ओमफ्राय मामिनो गाइखेर फुदुंबाय आरोना। ओमफ्राय आङो दुगैनानै लाखाबाय, नै दुगैखांबायबो डाइरेक्ट। ओमफ्राय आङो न'आवबो साथि सावखाबाय आरोना लोगोफोर, एखे हाखु दाखु आरोना। सनसै बुट, न'आवबो होखांबाय, फुजा होखांजोब्बाय। दायो बुटखौ सुनोसै, थालिर सुनोसै, बुटबो लांगोन नालाय मन्दिराव, सुनोसै दायो। मन्दिराव लांगोननिया रेडि, बेखौ सुजोबखाबाय। ओमफ्राय नै एसे दंबावो नालाय, माबा खुसेर लेबगासिनो एबाराव। फुखाजोब्बाय हाखु दाखु, टाइमानो जाला, बिराद डिस्टार्ब बियो, बेखौ फोसाबबावनांगौसो आरोबाव। लेबगासिनो र'। ओमफ्राय नै आङो देलायहैगौ माने बोराया खुसेरजों ओमफ्राय नालेंखरजोंखौ जिरनानै दोनबाय आरोना। ओमफ्राय दायो देलायखांबाय, थांनोसै। बिबारा जि साइज नुखादों आंनानै, टाइमानो हास्लाबलायला। साथिया गोमोराखै दे, थांसै। बाबायाबो थांबाय स्कुलाव, जों दायो गामियाव थांसै आरोना। नै बेहा ओमफ्राय थांसै दे। बिबार लाबाय दे, थांसै। आइमोनाबो फैसिगोन दायो, 10:30 मोनफैगोन आइमोना। नोंखौ नुवाखैहाय थुथुनो, नोंखौ नुवाखैहाय थुथुनो। दा आं बैयाव फट'। नै जोङो दायो थांगासिनो, बारा गोजान नंखाया नालाय। हासबेन्डजों आंजों फैबाय आरोना। ओमफ्राय बाबाया स्कुलाव थांबाय, बिसोरनाबो स्कुलाव फुजा जायो नालाय बाथौ। ओमफ्राय बाबाया स्कुलाव थांबाय आरोना, बेखायनो हासबेन्डजों आंजोंल' फैबाय लोगोफोर। नै जों दायो थांग्रोबाय थानोसै। ओमफ्राय नै जों गामि थांनाय लामायाव ओरैबायदि बेसर बागान आरोना लोगोफोर। जोंथिंथ' चिराङाव बिदि बेसर बागानखौनो नुवा। ओमफ्राय आं देग्लाय एसे खम मोनबावदों आरोना हासबेन्डनि गामियावबो लोगोफोर। ओमफ्राय नै लामा सेर सेर जा समायना नुखादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं मोनहैयोबासो भिडिअ लाखासिगोन आरोना।
दायो नै मोनसे खामानियाव फैफिनलायबाय बेयो जाहैबाय गोथैनो बावनाय नेमखान्थि आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजां आरज खनदोंना लोगोफोर माने गानखौ खोनाबानो बिखायानो मारैबा मोनलायखायो आरोना स' दायो खोनासंलांदो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय बायरानिया जोबजोब्बाय लोगोफोर खामानिया ओमफ्राय दायो मन्दिर सिङाव गासैबो हाबफैजोब्बाय आरज खालामनो थाखाय ओमफ्राय आङो आरजखौ लानाय जानाय नंला आरोना नै दायो आरज जोबखांनानै आङो एसे लाबाय लोगोफोर दायो आंबो खुलुमखांबाय लोगोफोर नै दायो बाथौ मन्दिरा सा लोंनोसै सा लोंबाय रायजोफ्रानो एबाराव फुजा होखांबाय नालाय सियार फिसायाव जिराय मोन्दों बेया मालाय जादोंब्ला नों आफाया नोंनि गोहोगोरा सोलोजों गाज्रिखौ जानगारना मोजांखौ मावा नै ओमफ्राय आङो फिसाजोआ सिख्लाफोरजों थानायखाय दसे फिथाइ सामथाइ हाफानो होनानै फैबाय दायो आंहा थालिर जिरदों आरोना लोगोफोर बोराय एबा बैसो जानाय बा आइजो बिथांमोननि सिङाव मोनसे बादायलायनाय दङ मोनसे बादायलायनाय लाखिनो बे बादायलायनायानो जाहैबाय जिरदों ओमफ्राय नै थालिर रानग्रा नाजावदों मालायनि
लाबाय आं लाखाबाय माबा प्रसाद लाबोग्रा थायोना न'खर न'खर ओमफ्राय बिसोरनो हरजोबगोन आरोना एसे एसे नै आंबो लाबोदोंमोन नालाय दा आंबो लांसिगोन आरोना रानगासिनो मा होनदों आं लाखाबायथ' आयै अ मिस्ट्रि दङ जाखांनानै बेनिफ्राय जोंहा हौवा बोरायनोबो लायाखै र' आंहाबो लाबाय नै लाब्रा पनिर ओमफ्राय खोरदै दालि पापर ओंखाम जानोसै ओंखाम जाबाय पापर जानोसै सालादबो दंबावोसो नै आइ बानलुबो दं एवदो आंनो जाबाय दे स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर आङो माइनाव दिखांनाय भिडिअखौ आलदा बानायसै आरोना नङाबा भिडिअआ गोलाव जायोबा नायनो बरिं जायो नालाय बेखायनो आङो बेखिनिनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय माइनाव दिखांनाय ओमफ्राय जोंहा गामियावबो माइनाव दिखांनायावनो फांसनबो जादों आरोना आं बे भिडिअखौ आलदा बानायसै स' लोगोफोर बाय बाय